हामबाय कासे कक साख्लायमों जत चिनी पार्टी IPFT चिनी 34 चिनी डिविजन कमिटी दङ जत 34 डिविजन कमिटी IPFT जों ताग्लाय सिद्धांत नाखा जों 9 आगस्ट जों पाले लेखा जेमानसा ताक फाइनाय 19 तारिख अगस्त चिनी महाराजा बिक्रमनि बर्थडे अब सरकारि बायबा जों सुति घोषणा खायखा चिनी पार्टी होते IPFT पार्टी होते आं कोइनाय जत चिनी डिविजन लेवल न मिरावनि जिनि पलायलायदि महाराजा बिक्रमनि बर्थडे पलायदि जों सेमा पलायखा ताग्लाय पलायनाय आं जतनो कोइनाय जे 19 तारिख अगस्त जे मानसाक जों ह आन्दोलन मुख्लायै जंथक जाथकलायलै जों चिनी पार्टी तरफ थेके जों अब जाने जागाव जों पलायनाय ते कायसा मोस्ट इम्पोर्टेन्ट चिनी 23 अगस्त अब जों 2009 होते बेसे ब्रुम पालाय दङ जों सेन्ट्रेल गैदारिं खालायो जों थांनाय बोसोर जों खालायमालिया सेन्ट्रेल गैदारिं खुमलुं हायके आउटलाव जों खालाय दङ दाख्लै बाहायनो जों जोंनि सेन्ट्रेल कमिटि डिसिसन नाखा जे जत जाने डिस्ट्रिक्ट लेवल जोंना 8टा डिस्ट्रिक्ट दङ 8टा डिस्ट्रिक्टआवनो जों 3-4टा डिविजन तैयै पर गैदारिं खायनाय अब जों साख्लाय रेखा 23 अगस्त जोंनि Palainani state who demanded. At the Palainani state who demanded, Jotto district level of Bon Palai Dihan Koinai, already some Tinis Homakrika, Tautini Aortaric August Sonka, they be Homakri, some overseas Donaka, Taglai, some central gathering Kailia, overseeing pandemic of Tonga, Simon, Abangui, district level of German Saxon and gathering Kainai, some celebrate Kainai, in state who demanded. Third case ini most important जों पार्टी IPFT होते जों सिद्धांत नाखा जों जोंनि अक्टोबर मास बिसिङाव जों दिल्ली थांनाय दिल्ली अभियान अब जों सिद्धांत नाखा इन मानव अक्टोबर जों जेमानसा जों अर जोंनि युथ IPFT आर्टिसा आइडलेफ्टी IPFT के जों एलाइड अर्गेनाइजेशन जत मिलिगै जों दिल्ली थांनाय अब जों प्रिपारेसन नाय दङ अब आं कोइनाय जत ननो जत डिविजन लेवल जे मानसाक जों थांलायनाय अक्टोबर मासेव जों दिल्ली जन्तर मन्तर थाङै आगे थांनो हायखेन जों दिनै Palainani डिमान्ड नतै जों थाङो दिल्ली अभियान खालायनाय अब आं जत्तनो कोइनाय तब राइट टाइम ओंखा टाइम बेसे करिखा जत्तनो जानजार कालेक्सन खालायलायगि जों थांलायनो बागै दिनै सिक्लारनो बेसेबां